Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय दिनै एग्जाम दङ नोंथांमोननि ग्रेड 3 लोगोसे ड्राइभार माने दिनैहाय डाबल एग्जाम दङ फुं आरो बेलासि स' बेखायनो रिपर्टिं टाइमाव नोंथांमोना थांबानो जाबाय दानिया फैबाय नोंथांमोननि OMR शीट डाउनलोड खालामनाय स' बेयाव नायबानो नोंथांमोना हागोन जायफ्रा पेमेन्ट दानदोंमोन आरो नोंथांमोननिया माबायदि जायो बेखौ लाइभ प्रुफ जोङो नायगोन स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनगोन दा जोङो फार्स्टनिफ्राय नायफिननो बेखायनो जोङो क्लिक हियराव जों क्लिक खालामबाय सेबायाव दा जोङो सेबानि अफिशियेल साइटआव थांफिनबाय बेनिफ्राय मोनसे अपसन क्लास 3 ग्रेड 3 आव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे अपसन मोनदों जे बेयाव OMR शीट दङ जेनेरेल हिसाबै नाथाय जायफ्रा जेनेरेलखौ नायनो गोसो दं नायनो हागोन नाथाय नोंनि रेडिमेडखौ मोननाय नङा आरो जुदि नोंथाङा पेमेन्ट दानाखैबा आरो जायफ्रा पेमेन्ट दानदोंमोन नोंथांमोना माबादि जायो जों बेखौ नायनोसै दा नोंथांमोना कुइसन बुकलेट मोनदों बेखौ दोनथ'नानै मोनसे अपसन दङ नोंथांमोना स्केन कपि अफ OMR एन्सार शीट होनदों बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो लगइन खालामदो नोंनि एप्लिकेसन आइडिखौ होनानै लगइन खालामदो अब्लानो नोंथांमोना डाउनलड खालामगोन दा जोङो डाउनलड खालामबाय आरो डाउनलड खालामबा ओरैबायदि मोनगोन नोंनि रल नाम्बार थागोन फट' थागोन साइन थागोन अके बेनिफ्राय कुइसन बुकलेट सिरिज थागोन ABCD थागोन बेनिफ्राय नाम्बार थागोन बेखौ नोंथांमोना मोजाङै चेक खालामनो दाबाव देन बेनिफ्राय जों गाहायाव फैनांगोन आरो गाहायाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननिया होनायानो बेबायदि मोनगोन जे नोङो एग्जामाव माखौ होदोंमोन बे गासैबो बेयाव मोनफिनजोबसिगोन आरो स' बेखौ नोंथांमोना बयबो चेक खालामदो जे नोंथांमोना हमना ला एनि एन्सारा D मोनबा नोंथांमोना Dआ मोनसिगोन बेखौ मिलायनानै नायनांगोन नोंथांमोननि कुइसन बुकलेटजों ABCD मोनदोंबा ABCD जों नायदो दा बेनो बारा मेजर नङा जायफ्रा पेमेन्ट दानदोंमोन नोंथांमोना मोनबाय मेसेज फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो दा बयनिसिमबो दिनैनि एग्जाम थाखाय अल द बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामा मोजां जायो आरो नेक्स्ट लेभेलाव OMR शीट नोंथांमोना बेबायदि मोनगोन